खाथियाव लाब्रा माइकखौ इयाव लाना फैदो खाथियाव लाबासो खोनायो हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरनाय जाबाय आरोना लोगोफोर अखा हानानै नै बोथोरा थान्दा थान्दा आरोना सान्दुंबो दसेनो दुङो अखाबो दसेनो हायो नालाय जिफ्रानो लाला लाला दंजोबो दैस्लुंफ्रानो रानाखै ओरैबायदि दावराव दावाबो बिराद गाज्रि साला मानसिजोंनो खिथु खिथु आदार मोनजायो नालाय ओमफ्राय दायो मारामा फिसाजोखौ लानानै बेलाहि खागासिनो इयावथ' बेलाथि खानो थिनदां एसे खामानि थिनदां माथो जागारनायल' बेलाय ओरै थांलाय ओरै फैलाय इसेबो संनाय गैया इसेबो मावस'ना होनाय गैया र' बेखौ सिरि सिरि नायनां Mata mata nih gue pak picok picok mata Oi, daw lai này bộ. खाग्रालायनि खामानि लिवारल' बाहोदोंना फिसाजोखो बायो जाम्बि फिसाजोआबो जाम्बि नामा नोङो मालाय मैगं खानायखौ खानायबो खाना होआखै सोर नोंलाय सोर आयु आङो खाना होनो नोंनि बिमा गावनि फिसानिखौनो ओमफ्राय नोंना बिफाया जेबो खामानि मावनो रोङा माथो सर इदिसो दोनबाय नोंखौ मैगं खानो लाबोबावदो मैगंखौनो खादोंबो जादोंमोन नै इसिनिया जालाय लायो जाथ'सिगोन थोसिगोन इयो कबि जाव नै गैला जाजोब्बाय स्लिमनो जाजोब्बायसो होनदों आंनि खामानि थाबथा होननानै नोंसोरो थाबथा होगोन अबेयावबा अबेयाव नांथाखो अबाव नांथाखो जोंहा दिनै हाथायाव ओंखारदों मंगलबार बाजाराव ओमफ्राय न'आव रावबो गैया दिनै बिखुनजोआबो धनिस्का बिबैया मंगलदैयाव थांदों ओमफ्राय बिहावाथ' बिहाव मंगलबार बाजाराव बाजारबाथाय न'आव थाखाया ओमफ्राय आरो धनिस्का बिबथैयाबो बिदिनो गावनि डिउटियाव थांबाय ओमफ्राय दा जों साथामल'मोन आरोना न'आव आबैया जोंहानि न'खौ नेबाय थादे नै धनिस्काबो थांगोन बिराद दुगि अबाव थांनो नै गोसा फैथारदों गारिया ओरैबायदि गारि फैयो जोंहानि लामाखैजा माने जों गामियाव बिराद गोसा गोसा खारो लामायाव गारिया धनिस्काया दायो टाउनाव फैदों नै साहा लोंदों दखानिया जोंनो साहा लोंहोदों आरो ना मबाइल दखानिया नै राजस्थानी मोबाइल दোकानाव फैलायबाय जोङो बोले আছে আমাৰ ৰাজস্থা এতিয়া যি আমি বক্স ল'ম আৰু ল'লোৱে বাৰু যি লাগে মই তাৰ পৰাই মোবাইলে হওক বক্সে হওক কিবা হওক হেডফোন दायो नै बैसागुआव दामनो थाखाय बक्स मोनसे लालायबाय बट कम्पानिनि नोंथांमोना कमेन्टआव खिथाहर माबायदि बियो दा न'आव थांनानै रिभिउखौ होगोन नै
दामखौथ' नोंथांमोना गोबाङा मिथिनो लुगैखायो बक्सआव दङ नै प्राइसआ 29,990 ओमफ्राय दा बेसेबां लायाखै आरोना दा नोंथांमोननो आङो न'आव थांना खिथागोन बेसेबां लादों गुडलाबखौ नोंथांमोना जुदि आइफन नांगौबा बेवहाय फाइनान्सबो जायो आरोना नै आइफनबो मोनगोन सेमसांबो मोनगोन एन्ड्रइडफोरबो मोनगोन अल एभ्रिथिं भिभ' दायो बैसागुआव दामनो नांगौ जायोना लाना थांसै र' बक्सखौ माइक्र'फनबो दंखायो आरामसे मेथाइ खननो हायो जों ओरै बरिया मेथाइ खननोसै हाम्फेया मेथाइ खनबाय थायो नालाय जोंना ओरै जासिगोन आरोना बियो मेथाइ खननो लाना थांसै दायो ओमफ्राय हाथायाव एसे हाबलांबावनोसै धनिस्काया गस्ला गोदान बायनो गस्ला गोदान बायगोन धनिस्का हा दादि बायनाय गस्लाया मोजांथार माथो बाटारफ्लाइ दंलायोना धनिस्का चलो मैगं लादों मैगं हाम्फेया नै बासिगासिनो दिनै मंगलबार बाजार नालाय बाजार खालामनो फैबाय जोङो हाथायाव ओइथिं आलु फानगासिनो नै आलु ओरै धनिस्काया गरायसो गाखोलायदों नै आंनाव धनिस्काया गराय गाखोदों गाज्रि जाबाय अखा फैथारसिगोन दे माबोर लादो दसेनो अखा हालायबाय माजबाराव ओमफ्राय बाइकआ एसे सेन लावनायखाय सेन बानायहोलायबाय नै माने सेनखौ बोदों आरोना सोलायहैनांगौ गुमैनिसो बाइकआ नोंथांमोना बाइक गोदान लाबाय नामा होनबाय थादोंना बाइकआ आंनि नङा माने बेलेगनिसो आरोना दुम दुम टेराव एक बार धोखा खा चुका हूँ दोबारा नहीं खाऊंगा इसलिए सही से बनाओ गाड़ी ठीक है दोबारा खराब नहीं होना चाहिए एक बार धोखा खा चुका हूँ बानायगासिनो आं नै गारिखौ दा मा खबर मोजां मोजां मा ओंख्रि जानाय हा मा ओंख्रि जानाय हा दालि आरो निरामिस बानायगासिनो বলেছে আর একজন ভিডিও বনায় তো ভিডিও দেখা না পায় সাবস্ক্রাইব করা নাই আপনি কেনেকুৱা দেখা পাব হা সাবস্ক্রাইব কৰিলেহে দেখা পাব ন নোটিফিকেশন আহি থাকিব মেকানিক কি বেয়া হৈছে এইটো হা টাইমিং চেন बोथोरा दसेनो सोलायबाय थायो दसेनो अखा हायो ओमफ्राय खलना दुम दुम टेरा ट्रेंडिं पुरा ना भाइरेल हो गई पूरा तो जाबाय सेनर तेल দিব লাগিছিলে অলপ দিছে होबाय ना थाव होबाय কি তেল দিছে নেপালি মানছিলি হা বাইটি তোর বাইটি কি তুই বাইটি কি কব লাগে ওসব মোবাইল তো সব হ্যাঁ নাম কি আছে মই সাবস্ক্রাইব কৰি দিম সাবস্ক্রাইব কৰিবি দেখ কৰক নামটো কৈ দি এমআৰ DWYMU মুখস্থ নাও মই দেচোন দে মোবাইলত সাবস্ক্রাইব খালাবसिगोन नै फंबाया दायो ভাইটিটো এখন এতিয়া সাবস্ক্রাইব কৰিব আৰু মোৰ চেনেলটো নতুন নাকি তুমি কেই বছৰ হৈছে ইয়াত বছৰ নহয় আজি 3 দিন হৈছে 3 দিন মেকানিক কি আছে ভালে ভালকৈ শিকিব লাগে দে এমআৰ লিখিবি এমআৰ DW স্পেচ DW বি নহয় DW আই এই ফাৰ্ষ্টতে আহাটো ফাৰ্ষ্টত আহিছে মাৰ এইটো মাৰ এইটো থেংক ইউ এজন ছাবস্ক্ৰাইব কৰিলে আৰু ভাইটিয়ে ভিডিঅ'টো দেখা পাব আৰু नै नालाय बक्सखौ मादि लादों जोंना मारमा नालाय हिन्जावखौनो मोननाय बायदि ओंखारबाय खोमा हरै फात्ता गैया आमोखा भिडिअ लानायखौ इखा बैसागुनि लाखाबाय ना बैसागुनि लाखाबाय बिगुनजोफोरखौ बुथुमनानै गोदानखौ लाबोबाय नै जोंहा आयु हाब्रुआ अखाया आयै दिस्लुं थालायनाय हादों अखाया आंनि जिखौ सेस
फिसिजोब्बाय बेखौनो लायनो थाखायनो आंखौ लिंथारदोंमोन आरो बियो ओमफ्राय आंनि जिखौसो फिसिजोब्बाय खम हाबायावखाय आङो हालदैखौ थिखोना गालांखानायखायसो जियाबो बारा गैया गैनायालाय मा नों सोरमोनलाय माथो समायदों दादि लाबोनाय गस्लाजोंलाय न'आव गाननो होननानै लाबोदोंमोन आरो बिदिया ओमफ्राय हाथायाव गाननांगौ जाबाय आंजों बेखौनो जायो जोंना बिदि माथो मा बियो नै लोगोफोर नायफै ब्लुटुथ स्पिकार दामा 29,990 रुपिस लिरनाय दं नालाय खिन्थु बेसेबां लायाखै आरो ना 10,000ल'सो लादों सिनायखानाय नालाय 10,000ल' जाबावबाय बाराब्रा 120 वाटनि आरो दुगाद्रायानो लाजायाबा नोङो ल' होनलायदों ओंखायनो ल' नङाब्रा बहुद न'फोरा होनबा नुवाखै जेथिंबो जेथिं नायो बिथिंनो आयना गोजा नालाय गावनि महरखौनो नुफिनजोबो रोदों रोदां दाय गथ' गोरलैनि सबाबानो खाराखै गोरलैनि हेलौ माइ टेस्टिं हेलौ र' खननायनि मा साइसनि मानसि दिनैनि बे मेलाव जाफैनो हानाय इक' जादोंलै र' इक' हेलौ औ ओमफ्राय आंनाव मा सिथाबखो दानाव ओइ दानाङा लेथ्रासो गानोसै हेलौ बाराद्राय मोनलाय इक'खौ आं मिलायनो रोङाखै इक' जादों इक' नै धनिस्काया बक्स गोदानाव मेथाइ खननो नागिरदों नै बक्सआ जोंना बिराद मोजां मोनदों आरोना धनिस्काया दा गावहा नै बक्सआ बटनि आरोना बियो मेथाइ खनदों धनिस्काया मेथाइ बरिया लागाव लासै खनदे मोजां खनदे धनिस्काया मेथाइ खनदों नै धनिस्काया हदां खनदों चंदा ने पूछा तारों से सबसे प्यारा कौन है मोजां खन माबा होआ इयावसो लानानै दे बे जगोन बियो जगोन थारा इदिबा जगोन गाज्रि जागोन खाथियाव लाब्रा माइकखौ खाथियाव लाबासो खोनायो ओमफ्राय गैला बावबाय नै बोरैमोनलाय र' सिखिरि जाना होननाया सिखिरि जाना बिबाराव गोसो होनाया थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरोना होमबा नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आं अखा हाबाय थानायखाय गोजांनायखाय जेकेटसो गानलायबाय नै धनिस्काया नै दाबो अहाथाराखै खनगासिनोथार नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय